प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 3 बोसोर बैसोआव आगान होबायानो आरो बे 3 बोसोराव प्रमोद बर'नि सरकारा थारैनो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय मा बिथांखिफोर होनो हाखो लोगोसे मा जौगानायनि हाबाफारि मावनो हाखो बेफोरखौ लानानै थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम बिटिआरनि गुबुन बिसिडिसिफ्राव रायजो राजाफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाया सोलिगासिनो बेबादिनो दिनैबो गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय सराइबिलनि गायदे हेलेना नब्लाङाव रायजो राजा आरो सरकारनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सावरायमेल हाबाफारि जानानै थाङो बे सावरायमेलावनो 5 नं सराइबिल ब्याबनि TCLCC चेयारमेन अशोक कुमार बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लाफायो हाबाफारिनि गेजेरावनो रायजो राजा आरो आलासिफोरनि गेजेराव मोनसे मोखां सावरायलायनायनि सुबिदाबो होनाय जायो हाबाफारियावनो बाहागो लाबावो TCLCC नि लोगोरि मासिगिरि रन्जन बसुमतारी लोगोसेनो भेटेनारि एग्रिकालचार एडुकेशन हैंडलूम डिपार्टमेंट आरो बिटिआर फेलोशिपनिफ्रायबो सरकारनि गोबां बिफाननि मावथिफ्रा यावनो मिडिया नोंथांनिसिम 5 नं सराइबिल समस्तिनि जानानै बा दिनैनि बे मेल वटार हाबाफारिनि अर्गेनाइजार जानानै गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर बावग्रोबाय दिनै बे हाबाफारिया थांनाय 2 तारिख डिसेम्बरनिफ्राय 9 तारिख डिसेम्बरसिम बिटिआर गभर्नमेन्टआ जि 3 बोसोर आबुङै गावसोरनि थांखिफोरखौ मावफुंसारनो हादों मिशन बिटिआर बेखौ दिनै बे 3 बोसोर मावफुंआरि जि मिशन बे मिशननि सिङाव मा आसनिफोर लानानै बा गभर्नमेन्टआ मा थांखि लादोंमोन बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोरखौ जोंनि बिटिआरनि 40टा समस्तियावबो दिन वाइसै 2 तारिख डिसेम्बरनिफ्राय 9 तारिख डिसेम्बरसिमाव मावफुंनो अर्थात दिन्थिफुंनो बे मिशनखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो बे हाबाफारिखौ लादों दा बे हिसाबै दिनै 6 तारिख डिसेम्बराव जोङो कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लक गसाइगाव डेभेलपमेन्ट ब्लक लोगो लानानै LAC वाइसै दिनै बे बसगाव कमिउनिटि हलाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों अर्थात जोङो जयै जुथुमदों देख पजिशन अपोजिशन राजनितियाव बे मोननै जिनिस थायाब्ला खामानि मावग्रायाबो इन्टारेस्ट मोननाय नङा आरो बबेखौ मा मावनांगौ मा मावनाङा थालांनाय खामानिफोरखौबो हयथ' बावनानै थाफ्लांनो हागौ दा अब्ला अपोजिशननि खामानिया बेनो दे जेब्लाबो पजिशनाव थानाय दोलोफोरनि अर्थात सरकारनि बेरेखायै बाथ्रा बुंनाय बेयाव नंगौखौ खम बुङो आरो नङैखौ बांसिन बुङो आरो बिथांमोना जेखौ सैथो बेखौ मालाब्लाबो बुंफुंनाय नङा आबुङै हयथ' 25% बुंबाय नंगौ किन्तु 75%आ दि सैथो मावफुंजानाय बे खामानिखौ कुनु राजनिति दोलोआव अपोजिशनाव थानाय राजनिति दोलोआ कुनु दिन सरकारखौ बुंनाय नङा दे बिसोर 75% 80% खामानि मावबाय होननानै दा बेनो जाहैबाय पजिशन अपोजिशन राजनिति दोलोफोरनि मोनसे आखु थांनाय 17 बोसोर सरकारनि सोमोन्दै बुंनांगौब्ला गोलाव जायो नाथाय बुङाब्लाबो जायो होननानै आं सानो दिनैनि दिनाव दिनैनि सरकारनि जि बिमुं बे बिमुंखौ मा दोननाय जादों परिवर्तन सरकार तारमाने गोजामाव मा जालांबाय बेजों सोमोन्दो गैया गोजामनिफ्राय साबसिनै सिन्ता खालामनानै साबसिनै मावनायनि जि थांखि गुस्लायैखौ गुस्लाय होनाय मावनो गोनांखौ मावफुंनाय गोजोनैखौ रायजो राजाफोरखौ गोजोन होनाय जौगाखाङै ओनसोलखौ जौगाहोनायनि थांखियैनो दिनैनि सरकारनि मुङा जाहैबाय बिमुङा परिवर्तन सरकार आरो जेरै
बिमुं जेरै थांखि बेबायदिनो सरकारा दिनैनि दिनाव थार सैथो सिन्ताधाराखौ खालामनानै गासैबो बिटिसि ओनसोलनि खना खला जौगाखांहोनायनि जि थांखि बेखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंगासिनो दङ आरो बियो जोबोद सोमोनांथावखा थांनाय 17 बोसोरनि सरकारा बेखौ सोमोनांखागोन परिबर्तन सरकार परिबर्तन मुं लानानै दिनैनि दिनाव जि पावाराव फैदों बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव समायखिरा लानानै बेखौ मावफुंबाय थानायखौ बिसोर अट'मेटिक सोमोनांखागोन मावफुंमारबायसो माथो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बिथांमोनजोंसो लोब लोब दङ दा बेखायनो आं सानो गोजामा मा मावबोदों मावबोआखै आंनिफ्राय बांसिन खना खनला थानानै रायजो जाबानाय जोंनि सुबुंफ्रा बिटिआर ओनसोलना साबसिन मिन्थिगौ होननानै दा बेखायनो आं गोजामनि सोमोन्दै आं जेबो बुंला गोदाना मा मावनो लादों मा मावफुंदों थांखियाव जाफुंदोंना जाफुङाखै बेखौसो आं बुंगोन आंनि नुनायाव आंनि मिन्थिनायाव जि खामानिखौ 5 बोसोराव मावफुंनांगौ बेखौनो दिनै 3 बोसोरावनो मावफुंनायखौबो नुनो मोन्दों जोङो बे सैथो बाथ्रा सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव